नाम लानाय जागोन मिथिगौ दे द इंट्रोडक्शन हेलो खुलुमबाय रायजोफोर गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आगोथियायै बैसागु बोथोरनि मोजां हामलायनाय जासिहरनाय थाबाय जोंना बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिं सोलिगासिनो दङ आंनिनो बावदा गुमै को-एक्टराव दङ आनिफ्राय जोंना केमेरा हमदों आनिफ्राय कोरियोग्राफ खालामदों आदा दशरथ ओमफ्राय दिनै जोंना बेयाव लास्ट शट दङ जोबसिगोनानो आनिफ्राय जोङो भिडिअखौ गाबोन नङाबा समफोरनि गेजेरावनो नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन आनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना बयबो जोंनि मिउजिक भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जोंनि भिडिअखौ जोंनि टीमखौ सापर्ट खालामगोन आनिफ्राय जोङो बबे चेनेलाव बे भिडिअखौ हगारनाय जागोन दासिमबो थिक खालामनाय जाथ'वाखै भिडिअखौ आङो आंनि चेनेलावनो हगारगोन किन्तु मा चेनेलनि नाम होगोन जों बेखौ दासिमबो थिक खालामनो हायाखै आङो आंनि चेनेलनि नामा थिक जाबानो नोंथांमोननि गेजेराव आंनि फेसबुकनि गेजेरजों लाइभ फैनानै आं नोंथांमोननो खेबसे बुंथिनानै होगोन आसा खालामो नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननाय मोनगोन होननानै गोजोन्थों थैंक यू हाय गुड मर्निं आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौ बरायबाय गिबियावनो रंजालि गोदान बोसोर बैसागुनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि गेजेराव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय जाबाय दिनै माने आंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि शुटिं सोलिनो नागिरदों एक्ट्रेसा जाबाय करिश्मा बर'आनो मिउजिक भिडिअनि मुङा जाबाय बैसागु बोथोरनि कोरियोग्राफारा जाबाय अनेश मोसाहारि आरो केमेरामेना जाबाय दशरथ बर' बिथाङानो एडिटबो खालामगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो जों मायाबो मोसानो मोनखोना खोन्थानो मोनासै मियायै जोंना फंबायमोना मोनफैबायानो बिसोर गेलेगासिनो दं आरो ओमफ्राय आंनिया अलमस्ट जाबायानो दा नानि मोना फैथ'वाखै आरो एक्ट्रेसा फैथ'वाखै बे फैगासिनो दङ राजाया मोनफैबायानो केमेरामेना बिथाङानो जोंनि तारमाने दिनै मिउजिक भिडिअखौ शुट खालामगोन आरो इखिनो दङ सानसुमा फंबाय बिथाङाबो सासे केमेरामेनानो आरो रेगा प्रडाक्सननि थार्टिवाना फैथ'वाखै ओहो फैगासिनो जिराय नै बेथिंनि एक्ट्रेसा मोनफैबायानो दा मेकआप लागासिनो दङ नै बेथिं नानि मोना मोनफैबायानो दा शुटिंआ स्टार्ट जानोसै गासिबो रेडि ओमफ्राय उनाव दङ गासिबो दङ फंबायमोन आरो दामनो थाखाय दा एसे खालामगासिनो दङ करिश्मा दङ मा होनो दा खिन दशरथ भाइमोना लामायाव केमेरा रेडि खालामगासिनो दङ एसे दिन्थिनि दा शुटिंआ स्टार्ट जाबायानो जोंनिया फार्स्ट शट आरो बियो माने मोसौ दोनाय ओमफ्राय एक्टरा माने माबागोन आरो खाथियाव थांनानै एसे मेथाइ खनहैगोन एक्टरा सल' बोगोन सल' खनगोन नोङो ग्रोब नाहरनांगोन आरो नाहरनानै मिनिस्लुलाय मालाय नै फैनाय अबेखौ फैहोयो अबेखौ फैहोयो बेखौ नायनांगोन फैहोनायखौनो ओरैनो होदो ओरैनो होनसै नोङो जेनेबा ओरैनिफ्राय नायना ग्रोब गसंनानै मिनिस्लु नायबानो जाहैबाय हायलासि हुइलासि आरो ओमफ्राय बिदिनो बेलेग प्रडाक्सनाव उनाव नोंथांमोना मिथिनांगोन जेब्ला रिलिज जायो दा खोन्थाथ'ला फंबायमोना फैगासिनो खाम सिफुं लानानै आरो मोनसे शट जाबावनो नागिरदों दा सेकेन्ड शट आरोना ब्लुटुथ अफ जाबाय खोमा
तालखौ खोनायाखै नोंसोरो सिम्बल थाबाय सिम्बल बैसागु बोथोरा सफैलायबाय आगै मोसानि फैयाखै बाजल' रंजानि फैयाखै बोथोरनि खेबसे रंजानि फैयाखै रंजानि फै बोसोरनि खेबसे रंजानि फैयाखै रंजानि फै मोसानि फैयाखै बाजल' रंजानि फैयाखै बोथोरनि खेबसे रंजानि फैयाखै रंजानि फै बोसोरनि खेबसे रंजानि फैयाखै रंजानि फै लगाओ नै जों दा गुबुन मोनसे लकेसनाव फैलायबाय आरोना बेहाय एसे शुटिं लानो नागिरदों बे खामानि मावनाय
रंजानाय बोथोरा सफैलायबाय Yang mabaidi, yang apa dari itu? Kau balik kacau mulu. Oh, itu baik, yang beri. Pergi ni mau apa? Anda siapa nama? Bekas itu ni, yang pakai apa? Oh. Nani man, re. Oi, nang malang दा बेहाय लानो नागिरदों लास्ट शट आरो बे रबट बागानाव ओमफ्राय दा केमेरा हमनाया जाबाय दशरथ भाई अमा राजा बिथाङानो सिनेमेटिक मा होनो केमेरा खेबदों आरो करिय'ग्राफबो खालामदों थांबाय जों आदा गरम आरो गारियाव दङ करिश्मा बर' माने देलायगासिनो दङ आं सुन्दुआ नाम लानाय जागोन दे द' introduction. Halo. खुलुमबाय रायजोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आगोथियायै बैसागु बोथोरनि मोजां हामलायनाय जासिहरनाय थाबाय जोंना बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिं सोलिगासिनो दङ आंनिनो बावदा गुमै को-एक्टराव दङ आनिफ्राय जोंना केमेरा हमदों आनिफ्राय करिय'ग्राफ खालामदों आदा दशरथ ओमफ्राय दिनै जोंना बेयाव लास्ट शट दङ जोबसिगोनानो आनिफ्राय जोङो भिडिअखौ गाबोन नङाबा समफोरनि गेजेरावनो नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन आनिफ्राय आसा खालामो नोंथांमोना बयबो जोंनि मिउजिक भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जोंनि भिडिअखौ जोंनि टीमखौ सापर्ट खालामगोन आनिफ्राय जोङो बबे चेनेलाव बे भिडिअखौ हगारनाय जागोन दासिमबो थिक खालामनाय जाथ'वाखै भिडिअखौ आङो आंनि चेनेलावनो हगारगोन किन्तु मा चेनेलनि नाम होगोन जों बेखौ दासिमबो थिक खालामनो हायाखै आङो आंनि चेनेलनि नामा थिक जाबानो नोंथांमोननि गेजेराव आंनि फेसबुकनि गेजेरजों लाइभ फैनानै आं नोंथांमोननो खेबसे बुंथिनानै होगोन आसा खालामो नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननाय मोनगोन होननानै गोजोन्थों बिराद मोजां रबट बागान नायदो दा रेडि खालामगासिनो केमेराफोरखौ Ada kurang. Oh my god. Langda. Nazaran. Ada. Ya kunci boleh. Ready? 1, 2, 3, go! हमारे बैसागुआ या गई हमारा सिनन खुलत में आंलाय देग्लाय हलेयान नाजाथारगोन नोंखौ लाबोनो
बिमा बिफाफ्रा हराब्लाबो नोंखौ जिउ साबनानै लांथारगोन आं आंबो थियारि दं थियारि थांनो नोंजों आरजिबाबो थायाखै जे Bwisagu ayagai hamara sinan khulap meyang lai deglai holeang naza thargan nang khulabana bima bifa frang orabla banang khau siu satna nai lang thargana दा शुटिंआ जोब्बाय आरो जोंनिया ओमफ्राय बेनो लास्ट बे थाबैनो रिलिज जागोन माने साननैनि गेजेरावनो रिलिज होनो नाजागोन आरो दशरथ भाइया बिदिनो नेनानै थादो बे भिडिअखौ जोबोर मोजां जागोन माने गासैबो जोबोर खस्थ' खालामदों ओमफ्राय स' उननि ब्लगाव लोगो मोनगोन बाय बाय जाबाय थांबाय जाबाय